Hatai kotor hangasrai khaijakmani bubagrani dagi mungbai. Nokha salbaromui aro je borok tongmani sitaramani abotei kosok kusum jabra bokbra. Rokno khibina bagai tayusha hatai kotor thanglaikia YTF Central President Topon Debromani teidum mungbai. Tai Kristani motharokbo. Borok saka obok musa party jati khani grei agiono sajak bubagra যত তিপ্রাসা থাচা সেখানে অবনি নাহার মুংতৈন্য যে থাইও চবা খ্লাইকা আবনো তংখর কাহাম নাইথা তংনারনা বাগৈ তিনিনো ও মাংবলি ইয়ারা নর যতন जों साइमन हाते गतर बुबागा 28 तारिख फेब्रुवारि मास सिमे थारगाव जागा ब हांग्रासाय चेंगमानि बुको थारबाय थायो जगत तग खायो इंगा बिल परे ब अबुक जथा कथाखना ब थांगा अबुक जथा दिदियो थांगा ब किफिल फाइमान परे लेमस मागा गांके बुबागा साव अबुक जथा माने आं फाइपरसे आं अलसे अनहन सबायनाय गोथार जागा आं सबाय फाइनाय साव आबागे जों बुबागाना बेलेके हामबाय बुबागाना तं जुतं खाजों बुबागारनि गोथार जागाव जों मानसुका Gora mia ma phayo March 3 तारिख फाइबो आरो अनसन सबायखा या जोंनायखौ अनसन सबाय जागा त कबा मोइला कमा कतरा क्लाइजा या मदा हाइवे ते कमा बरक थाङै दङ नुगै दङ इंगा नुगै अनेसे नायथया तामा हंका अंके आबगे जों वान सुगैना जों चिनि युनि प्रेसिडेन्ट कल खायखा आनि कल खायखा दा बगरा मेसेज हरखा इंगा बुबाग्रा बद्रेस खाय दं थुइ दङ इंगा दारुना सावा नर खालि सुदि आं फाइनाय आं फाइ दङ साव जों दारुनान बेलेकर हामबाचिनि प्रेसिडेन्ट डायनामिक दिदाना बचन बेलेकर हामबाना मचंगो बचन दिन लोगिरिमान बागै जत चिनि युथ दाना तो लेंबाय जाग्रा जे जों दाना तंगर लेंजा न हकना म दादिर खाते आंगे सामु पातला उनै जों त युथ बि और खादा नर मि हरन दा मुरुक तंखा जों हरन तंमानि मि हर जों मि हरन तंमानि या चिनि और तां हांगे स्टेरो कमा तंख बुया म हामे फुंगनो आबो जों हर मुरुक तरन थुजाक जों युथ और थुवै tak kini pungo samung khai tong ta mo moila no boro rohonai tabok जों मोलेना रह या और न थुम थुमै जों ता पेट्रोल ना थां तंग थिन बरक पेट्रोल लगे सब सगिर नाय ता जतन नै निसिनि मुखा आं प्रेजेन्ट आं उयुथ नि राज्य कमिटि नि सेक्रेटारि ताबो हंके जों जतन रत लिडार आंखे दिदासिया कासे बगन वारिया सिang और तपन देबरमा को सुजिला न त नाइद्रो जत लोकर काय तिनि तोरो चिनि पान्दा पेमेन्ट टाइम दिन प्लायो या 3 तारिख ये 4 तारिख काय और चोबा फैले रंखा चिनि हाताई कतर जेसिनि जे हिस्ट्रिकल प्लेस मिथा ताबो तो ओ जे जागानि गाना गिनि बररक विशेषलै सुरिनाय चिनि काइतरनो सुरिनाय बा क्रिस्टियान ताकुते बुजों हाताई कतर निनि बर न जागाव ओ जे सिनि बतल हाइमरक खिबजारो क्लाइजार नुगै बर मकल माने कथौ जागलि आंगै बर सागनो और उद्योग हारिने सनो सामन लोगो जाय बरनि बिसिदिने साफ साफै चलि दंता हमबाय तो रसनि रिकुल पाया विशेष क्लाइनाय चिनि जे बुबाग्रा सामा हैनो चिनि विशेष क्लाइनाय जारा धर्म विशेष बर ताबो गोबां बदलनि दङ हेदिबा आजागन बिसो जारा हिन्दू समाजनि बर तो जग्य और खायका चेंद्रमनि सिनि के बर लास पाइथक जरा तंखा ते गोबां मामा हिके साधु सन्यासिरनो भमनका बदल खायनाय के आबा हिकनो जारा बुद्धिस्ट जारा मुस्लिम समाजनि बर ते विशेष क्लाइनाय क्रिस्टियान सोसाइटिनि जारा बर जे दिनसिम बुबाग्रा फास्टिंग तंगनानि पब्र खादिनि सिनो बर फास्टिंग रो तंगायनाय ओ हाते कतराम जयो कोना कोनि हाबलाय जोर बर सुले मनुखा के बरक नबो जागाव फायनाय सुले फेमर नुखा मन्चरगो फायनाय के आबरनो तमने मन जिन बुबाग्रेन जे कक्सामा हाय जों ताबो जातियो हमके सजरो थांचा और गोबां धर्मनि बरक तंगि मानो जों आबनो जों केमनो जों जातिनो धर्मनो हिंसा खालायो हमके जे यूनिटी के जे जानि जामानि मानो खलाय तंलायो बा तिनि आमाहिकेन बुबाग्रेन जे मेसेजनि मते न सामु खलाय तंग आबाहिकेन तिनि सरक तिनि जे क्रिस्टियान ताकुरक बुकु संग जागाबो ओ जे हाथाय गतनि जे प्रोग्रामनि थायो जे ओ महिला जर तंगना बरनो बर साफ साफाय खैनाय बराय नाय हतके साखथारि बर सामखायदों बगै बरना खमाय बर आं सिनाय बाप्ति चार्चनि अंगा तामु वानसुं मुंनो वानसुगै फाइमानि दिने और बाल्टिन जोरे जे हांगार स्ट्राइक माने और हजार बरकनि जे जामान माने जे महिला दाति लाइमोनो जों ओ हाथाय गतर जों 10टा फेलोशिप 10टा मथा दं ओंगाय जों मिया हरनो सालायै हमहाय सालायखै नंग्रा दंखा आबनो जों बारे जों मथराव बासावै साफ खायलायसिनाय नै
जों सालाय तिनि फुं आइद्रब बिसिम जों खायलाय दं दा दाउ बसलै दं क बाजेटै नं जोंनि बुबाग्रा जे साबमा हाय और केबो अमा आलादा करे क्रिस्टियान बुकरी बुद्धिस्ट बुकरी हिंदू बुकरी जतनो जों खानसा जों बुकुं बारार खानसा खाय जों तंलायनाय ओ आब्बानो सारारुइनो जों दिनै अमाहाय जों किसि साफानो साफ्लायमानि बिसिंथि खाय जों राजानि आब्बानो जाहाथे जों वानसुक लायसिनाय हिनै जों काम खालायलायमोदा कुनु रां पैसा बिया जों कुनु पलिटिकल दलनि बिया जों मथा क्रिस्टियान मथानि बर' राव बालायखे nin sini muka kaga ani sini mungkai ani bung ni terupini ang Khoroksa Deacons sinai mothani sini association ke Kailasar Baptist Association TBCO strike hunger strike payment korbo botolor bini aboro abojona no kumai kina bagi thegata na subana bagi thega oh boron phega rente sinai gamini nin muka ani mu all oh buru sim phailai man no ro fungni 8 rusia na thani time ta thani oh am pai bai thanga pura sab khai kalang bai thanga khaibainai baksa songna baksa jini mane kine kita to poriskar khana